गावजों गाव थगायलायनाय गावजों गाव नंखाय खोथा बुंलायनाय उन्दै स्किम लानानै गावजों गाव थाखा खांलायनाय बेबादिया दानि बे इउपिपिएल सरकारनि समाव जादों। इउपिपिएल बिजेपि सरकार दानायाव बिसोरो गावजों गाव फाट्टा होलायैयाव दिनैसिम बिसोरनि थासारिया बारा मोजां नङा। बै समावबो इउपिएससि कचिंनि थाखाय एपिएससि कचिंनि थाखाय आरो पिएइचडि खालामनाय इन्जिनियार खालामनाय डक्टर खालामनाय बिथांमोननो जोङो बै समावनो फैसाखौ होबोखादों। जाय बिथांमोना गुबुन राजनितिक दलाव थांदों बिथांमोना अलरेडि जेनखानाय जोंनि पार्टियाव थानानैबो जेनदों। हयथ' गुबुन पार्टियाव थांनानै देरहागोन आरो गुबुन पार्टिखौ गुबुन खालामनोसो बिथांमोनखौ थांदों होननानै आं सानो। बिथांमोना खोथा होदोंमोन लामाखौ सुफैदोंमोन खिन्थु दिनैसिम जायाखै आरो जानायनि मोखाङाव जों नुवाखै। बेनिखायनो आं सानो बे 5 बोसोराव बिथांमोना जेबो खामानि जोंनि बावखुंग्रियाव मावनो हायाखै। खुलुमबाय बयखौबो। बे समाव बड'लेण्ड टाइम्स अनसायगिरि बा नायगिरि बयखौबो जोङो फिन खेबसे बरायबावबाय। जोङो सावरायनो नागिरदों बे समाव मोनसे समनि बिटिसिनिनो दैदेनगिरि अर्थात बिपिएफ हान्जानि दैदेनगिरि जागायनायनिफ्राय दिनैसिमहालागि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव खामानि मावनानै दिनैसिमबो एमसिएलए महरै जानानै दङ आरो फैबाय थानाय समफ्रावबो बिथांमोननि जिथु मावनाय दांनाय बोरैहाय मावनो नागिरदों जों बेखौ मोनथिनो नाजागोन। बिथाङानो जाबाय दानेश्वर गयारी, बावखुंग्रि समस्तिनि आथिखाल एमसिएलए आरो थांनाय 15 बोसोराव खेबथाम एमसिएलए आरो खेबसे इएम जानो हादों। दा बेनिखायनो जों बिथांजों थांनाय समनि 15 एबा 17 बोसोर जिथु खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स आरो आथिखालनि रुलिं गभर्नमेन्टनि खामानि मावनाय बिनि सायाव जोङो माखासे खोथा मोनथिनो थाखाय दिनै बे समाव जोङो मानगोनां एमसिएलए दानेश्वर बर' सार बिथांनि खाथियाव दङ आरो बे समाव सार बिथांखौ जोङो गिबियावनो बरायग्रोबाय बड'लेण्ड टाइम्सआव। नमस्कार। गिबियावनो जोङो सारनिफ्राय मोनथिग्रोनो नाजागोन जिहेथु नोंथांमोननि राजखान्थि हान्जा आं बिनिफ्राय फैनो नागिरबाय। बिपिएफ राजखान्थि हान्जा हिसाबै नैबे थासारियाव माबायदि जानानै दङ बेखौ आं सिगांग्रो मोनथिनो लुगैबाय। गिबियावनो आं बड'लेण्ड टाइम्सनि जाय खौरांगिरि बिथांमोननो धन्यबाद होबाय आंजों दिनै साक्षात खालामनायनि थाखाय। खारन जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोआ थिगैनो दं। फैबाय थानाय जे सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव बावखुंग्रि समस्ति हिसाबै जोङो मोजाङैनो देरहागोन। दासिम गुबुन दोलोनि राजनितिकनि मानसिफोरनि जे बिसायख'थियाव बाहागो लागोन बिथांमोननि मुंखौ दासिमबो फोसावनाय जायाखै। बेनिखायनो जोङो माब्रै थांगोन माब्रै मागोन बेफोरखौ जेब्ला नामखौ फोसावगोन मुं माबाखौ फोसावगोन बेनि उनाव जोङो थिग खालामगोन आरो मा एजेन्डाजों थांगोन आरो सोर केन्डिडेट फैयोबा जों मा बुंनांगौ रायजोनि गेजेराव बेखौ बुंगोन। मथा मथि मोनसे सिन्था खालामनाया दरखार। जोंनि बावखुंग्रि समस्तियाव दिनैसिम बिपिएफ राजनितिक दोलोआ आवगायनो जेरै दं बेबादिनो दं आरो फैबाय थानाय समाव एफा एनै बारायदोंसो। साफा सानैथ' थांगोन बेनि बांसिन जोंनाव फैदों आरो दिनै आसा खालामनो हायो जोङो बावखुंग्रि समस्तियाव जिहेथु जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोआ आंखौ अलरेडि डिक्लेयार खालामखाबाय केन्डिडेट हिसाबै। बे हिसाबै जोंहा खामानि मावनायाव बाराद्राय दिगदार जायाखै आरो आं सानो जोंनि बावखुंग्रि समस्तिनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बिथांमोना आंजोंनो थाफागोन आरो आंजोंनो हेफाजाब होफागोन। बे समाव आङो मोनथिनो लुगैदों जिहेतु नोंथाङा थांनाय समाव 15 बोसोर बा नोंथाङा खेबब्रै एमसिएलए बावखुंग्रियाव देरहाबाय आरो खेबसे इएम जाबाय। दा बे हिसाबै जिहेतु नोंथांमोना थांनाय 15 बोसोराव जितु मोनसे रुलिं गभर्नमेन्टआव दङमोन, गभर्नमेन्ट सासन खालामनाय दंमोन, नाथाय नैबे समाव नोंथाङा अपोजिसन पार्टी हिसाबै जाना थाबाय। दा बावखुंग्रि समस्तियाव नोंथाङा जेरैबायदि खामानि मावनांगौमोन जिहेतु रुलिं गभर्नमेन्टआव गैयैखाय नैबे समाव मावनो हायाखै। ओंखायनो रायजो राजाफोरनि जितु साननाय नैबे समाव माबायदि जाना दङ नोंथांनि फारसे? ओरैनोबा जोङो 15 बोसोराव जथेस्थ' खामानि मावदों आरो जोङो बे 5 बोसोराव जोङो बनबास खालामदों आरो बिथांमोनखौ अबजार्भ खालामदों जोङो मारै खामानि मावदों। जोङो जथेस्थ'
जिहेतु बावखुंग्रि समष्टि हिसाबै धुबुरी डिस्ट्रिक्टनिफ्राय माखासे फार्ट फैनाय दंमोन बिथांमोना माने बिराद बेकवार्डमोन दिनै बेकवार्ड हिसाबै मोनसेबो गैला लामा थामा जाजोब्बाय एफा एनै गामियाव खासा लामाफोर दंबावो मावजोबनो हायाखै जों आरो टाइम मोनबा बेखौ मावजोबनो हागोन खिन्थु थांनाय 5 बोसोराव 5 बोसोरथ' जाजोबाखै साराय 4 बोसोर जाबाय बे साराय 4 बोसोराव बिथांमोना जेरैबायदि मावनांगौमोन जोङो 15 बोसोराव जेरै थारं दालां जोंनि बावखुंग्रियाव दैसा हिसाबै थारं दैसा दङ बावहाय जोङो मोनथाम गिदिर गिदिर ब्रिज खालामनो हादोंमोन खिन्थु नैबे 5 बोसोराव मोनसेबो ब्रिज खालामनो हायाखै ओमफ्राय नांगौ रोखोम बिथांमोना खामानि मावनो हायाखै खालि IOI प्राइम मिनिस्टार आवास यजनानि न' लानानै थाखा जाख्ल'नाय गावजों गाव थगायलायनाय गावजों गाव नंखाय खोथा बुंलायनाय उन्दै स्किम लानानै गावजों गाव थाखा खांलायनाय बेबादिया दानि बे UPPL सरकारनि समाव जादों आरो गावजों गाव जेनेबा UPPL BJP सरकार दानायाव बिसोरो गावजों गाव फात्ता होलायैयाव दिनैसिम बिसोरनि थासारिया बारा मोजां नङा जोङो जथेस्थ' खामानि मावदों 15 बोसोराव जथेस्थ' खामानि मावनो हादोंमोन आरो बे मावनायजोंनो दिनै आंखौ जायगा मानसिफ्रा गुबुन गुबुन गामियाव थांनानै खोथा बुंहैयो बे लामाजोंनो थांनानै खोथा बुङो आरो बिथांमोना नुदों आरो आफसोसबो खालामदों मा खोथा बुंनो धनेश्वर गयारिनि एगेन्स्टआव मा खोथा बुंनो खायफाबा बुङो मटर साइकेलजों बेरायग्रा बियो एबार गैला खिन्थु आं नोंथांमोननो खोन्थानो लुगैयो जोंहा भटआ एबार आरो 2000 2000 बारायबावगोनसो ओमफ्राय जोंहा बेनि थाखाय सिन्था खालामनांगौ गैया आंखौ गाज्रि मोनग्रा बावखुंग्रियाव जथेस्थ' मानसि दं माने आंनि बिर'धि 18,000सो मानसि दं बे 18,000सो मानसिया 18,000 मानसिया आंनि एगेन्स्टआव खोथा बुङो बेनि थाखाय आंहा खबर जानांगौ जेबो गैया आरो बिथांमोना बेबादिनो खोथा बुंगोन आरो बिसोरो गोबां राजनितिक दलाव थायो जेरै UPPL BJP कंग्रेस APB AGP गुबुन गुबुन राजनितिक दलाव थायो बेनि थाखायनो जोङो सिन्था खालामनांगौ जेबो दरखार गैया निश्चय बे समाव आङो मोनथिनो लुगैदों नोंथांनिफ्राय जिहेतु नोंथाङा 15 बोसोर रुलिं गभर्नमेन्टआव थाबोबाय आरो नैबे समाव अपोजिशन रुलिं गभर्नमेन्टआव थानानै जेरैबायदि नोंथाङा आमिस मोनदोंमोन नैबे समाव अपोजिशनाव थानानै नोंथाङा माबा मोनसे गोमानाय बायदि मोनाखैना आंथ' जेबो सिन्था खालामाखै खारन आं मोनसे मोजांसो मोनदों जिहेतु BTR एकर्डआ मोनसे ज्वलन्त एकर्ड बियो दावदैगुला एकर्ड बे हिसाबै मावफुंनांगौआ गोबां दंमोन खिन्थु दिनैसिम मावनो हायासै आरो बेखौ जुदि जोङो पावाराव थानायमोनबा जोंनि एगेन्स्टआव गोबां खोथा बुंगौमोन दा जोङो नुदों UPPLआ मावनो हायैनि थाखाय आरो बे 4 बोसोर 6 दानाव UPPLआ जोंनि बावखुंग्रि समष्टियाव जेबो मोजां खामानि मावाखै जाय खामानिफोरखौ मावदों बेबो आद्रा उद्रा जानानै दंजोबो ओमफ्राय फुरा मोजाङै खामानि मावाखै जेरै प्राइम मिनिस्टार आवास यजना नर्थ नायगाव एरियायाव जेबादि सावथाल बस्तिफ्राव आं नुदों न'फोरखौ माने आद्रा लुनानै दोनजोब्बाय थाखाखौ अलरेडि बख'नानै जाजोब्बाय बेनिखायनो आङो बाराबो आफसोस खालामाखै खारन रेस्टबो मोनदों 15 बोसोरावथ' जों जथेस्थ' खामानि मावबाय रायजोफोरजों गेट टुगेदार जेरैबायदि खालामनांगौ जों खालामनानै लाबाय आरो दासिमबो जोंखौ रायजोफ्रा बेनिखायनो बावनाखै आरो बावनायबो नङा जोंनि थासारिया दिनै BPFनि थासारिया बावखुंग्रि समष्टियाव जथेस्थ' मोजां नाथाय आथिखालनि गभर्नमेन्टफ्रा बा गभर्नमेन्ट जायफोरा गभर्नमेन्ट सालायबाय थादों बिथांमोना बुङो जे नोंथांमोना 17 बा 15 बोसोराव जेरैबायदि खामानि मावनांगौमोन हारिनि रैखना-बेखनानि फारसे बा माखासे इनस्टिट्युट बहायनायनि फारसे बेबायदि जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बा नोंथांमोना 15 बोसोराव रायजो राजाफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय जेरैबायदि आसुनि लानांगौमोन जेरैबायदि थानसालि मन्दिरफोरनि थाखाय जेरैबायदि आसुनि लानांगौ बेबायदि मोनसेबो आसुनि बेबायदि 15 बोसोराव खामानि मावनो हायाखै बा आसुनि लानो हायाखै होननानै बिथांमोना बुंनो नागिरो दा बिनि सायाव नोंथांमोना मा होनो बेखौथ' बुंखागोन दिनै UPPL राजनितिक दोलोआ 2 लाख मन्दिर मस्जिद गिर्जायाव होदों जोङो बेखौ बखिया जेबो बुङा खारन बिथांमोना होनो हादों
धन्यबाद खिन्थु बेजोंनो मानसिफ्रा भट होगोन बे नङा जोङो बै समाव गोबां सात्रफोरनो फरायसाफोरनो फरायसुलिफोरनो जथेस्थ' नांगौ रखम हेफाजाबखौ जों दिनै होबोनो हादों जोङो बै समावबो UPSC कचिंनि थाखाय APSC कचिंनि थाखाय आरो PhD खालामनाय इन्जिनियार खालामनाय डक्टर खालामनाय बिथांमोननो जोङो बै समावनो फैसाखौ होबोखादों जोङो जथेस्थ' नांगौ रोखोमनि होबोखादों आरो बेजों गोबां गथ'फ्रा हेफाजाब मोनबोदों बिथांमोना बुंनो सानो दासो जों खालामदों खिन्थु बे नङा जोङो 2017 सननिफ्रायनो बेखौ लन्च खालामबोदोंमोन आरो बेखौनो बिथांमोना नायनानै दिनै सुपार 50 माबा 50 खालामनाया बेखौनो जों नुदों खिन्थु जोङो दिनावनो जोङो खालामबोखादों बेनि थाखाय जोङो जेबो होनो हायाखै बेनि बाथ्रा नङा जोङो जिर'निफ्राय फैदोंमोन बिसोरो 780 कौटिनिफ्राय BTR सालायदों जोङो 65 क्ररनिफ्राय जों BTR सालायदों जेब्ला जोङो BTC खौ जेब्ला सालायदोंमोन होमबा थाखाया 100 कौटि बा 65 क्ररल'मोन बेजों फैयै फैयै दिनै बिथांमोना 844 कौटि दिनै मोनबाय बिथांमोना हयथ' बांसिन खामानि मावनो हागोन खिन्थु जों नुदों बिथांमोननि जे पार्सेन्टेज जानाय जे 25% फैसा जानाय बेखौथ' बुंनानै फोजोबनो हाया खारन देख देख नुगोन बे 5 बोसोराव खुनु अफिसनि मेम्बारफोरनो बिथांमोना जेबो खामानि मावनो होआखै बेनिखायनो जोंहा बुंनांगौ जेबो गैया जोंहा जेबोखौबो खहा जायाखै आरो खहाबो जानो हानाय नङा जोंखौ खहाबो खालामनो हानाय नङा बे हिसाबै नायोब्ला नोंथाङा जिखौ बुंबाय प्रमद बर'निफ्राय लानानै बिथांमोननि EM MCL बिथांमोना रायजोनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै होनना सानो नामा नोंथां आंनि नुनायावथ' जोंनि साइडआवथ' जेबोखौनो नुवाखै आङो ओरैनो दोंनै दोंथाम लामा गामियाव थांनाय खालामदों खिन्थु मेजर लामाफोरखौथ' जेरै क'क्राझारनिफ्राय सिलगारा थांनाय गौरां नगर थांनाय क'क्राझारनिफ्राय थिनथिला थांनाय नायगाव थांनाय नायगावनिफ्राय आलुबुइ थांनाय बेफोर जाहैबाय जोंनि बावखुंग्रिनि मेन लामा ओजों नाराबारिनिफ्राय मख्रापारा जयपुर थांनाय बेफोर लामाया जोङो अलरेडि बै समावनो बानायना दोनखादों जेरै थारं दालाङा सौरायखेला थुरिबारि रनेदाब्रि जों बे दालांफोरखौ ब्रिजफोरखौ जों बानायना दोनखादों खिन्थु दिनै जोंहा काटोगासा मोनसे ब्रिज बानायबावनांगौ दंमोन बिथांमोना खोथा होदोंमोन लामाखौ सुफैदोंमोन खिन्थु दिनैसिम जायाखै आरो जानायनि मोखाङाव जों नुवाखै बेनिखायनो आं सानो बे 5 बोसोराव बिथांमोना जेबो खामानि जोंनि बावखुंग्रियाव मावनो हायाखै आरो बे मावनायनि थाखाय बिथांमोना रायजोनि सिगाङाव बिखा फोरदायनानै बुंनो थाखाय बिथांमोना हाया खारन जोङो नायबाय थादों गोबां खामानि मावनाया बोरो होननानै जोंथ' नुनो मोनासै हयथ' आंनि मेगना गाज्रिसो नामा आं बेखौ बुंनो हाया खिन्थु मेगन मोजांफ्रा ससमा गाननानै मोजाङै नायफैदों जोंनि बावखुंग्रियाव जेबो डेभेलपमेन्ट जायाखै बबेबा गय बारिखौ माने फट' साफायनानै थाखा बख'नानै जानाय गय गायदों होननानै बबेबा लामाखौ माने आङो नैबे सप्ता खननैयाव नुदों बे साराय बोसोरावथ' जेबो मावखायाखै बे सप्ता खननैयाव नुदों माने गामियाव अन्थाइ बाला गारलाबायनाय माने सोरनिफ्राय गारदों बे UPPनिफ्रायनो हयथ' गारदों बिथांमोना बुंनो सानदों जे जोङो बिराद खामानि मावो खिन्थु बे साराय बोसोराव जेबो मावाखै दा बे 2 सप्तायाव बिथांमोना अन्थाइ बाला गारदों बेनि थाखाय रायजोफ्रा जेबो सिन्था खालामा नोंथाङा 5 बोसोर EM जादोंमोन आरो बे 5 बोसोर EM जानायाव स्पर्ट्स डिपार्टमेन्ट बेखौ नोंथाङा जिहेतु मोनदोंमोन नैबे समाव जिहेतु स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे हाबाफारि जों लानाय नुदों जेरैबायदि CM काप आरो दुरन काप लोगोसे एसियाननि ख'ख' गेम बेखौ जोङो खुंनायखौ नुबाय दा बैफोरखौ थांनाय समफ्राव नोंथांमोना खुंनो नाजादोंमोन ना नाजायाखै होनना सानो जोङो जेनेरेलि जोंनि समाव स्पर्ट्स हिसाबै 5 कौटिल'मोन स्पर्ट्सआव जोंहा 5 कौटिल' रां दंमोन बेजोंनो जोङो सोलिदोंमोन खिन्थु जों सन्तोष ट्रफिखौ जोङो सालायनो हादोंमोन मोजाङै सालायनो हादोंमोन आरो बाखि जिनिसफोरखौ जोङो गथ'फोरखौ माब्रै मोजां प्लेयार खालामनो जों बेखौसो सेस्था खालामबाय थादोंमोन आरो बे समाव मोजां प्लेयारबो ओंखारबाय थादोंमोन आरो बे प्लेयारफोरखौ लानानैनो दिनै बड'लेण्डआव BTC आव जथेस्थ' नाम दं ओमफ्राय बेखौ जोंनि समावनो जों खालामबोखादोंमोन ओमफ्राय स्पर्ट्सआ जोंनि समाव गथ'फ्रा जाय गेलेगिरि बिथांमोन दानि EMफोरजों बा
अफिसियेलजों माबादिमोन आं मिथिया खिन्थु जोंनि दिनाव जोंजों गले गले मोनसे मोजां रिलेसन गथ'फ्रा बबावबा थाङोबा फैसा लाहरनाय जोङो बाहेरायाव गेलेबा फैसा हरनाय रां मदद खालामनाय बेफोर जिनिसखौ जोङो बिटिसिनि आं 5 बोसोराव खालामबोदोंमोन। दा बे समाव आं मिथिनो लुगैबाय जिहेतु बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ सेप्तेम्बर दानाव बे समाव आं बिसायख'थिनि सायाव सावरायनो नागिरबाय बिपिएफ राजखान्थि हान्जा हिसाबै फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि जितु बिसायख'थि जानो गोनां बे बिसायख'थियाव नोंथांमोना बबेबा राजखान्थि हान्जाजों एलायन्स जानानै गेलेगोन नामा बा नोंथांमोनखौ जोङो मास मोननैसोनि गेजेराव जों नुदोंमोन जिहेतु इउडिएफ बिथांमोननि जितु हान्जा बिथांमोनजों सावरायनाय दा बे फाइनाल मुहुर्तआव ना आरो गुबुन मोनसेफोर हान्जाजों नोंथांमोना सावरायगासिनो दङ? दासिम जेबो गैथ'वा जोङो हारसिङैनो गेलेगोन होननानै जे सेन्ट्रेलनि डिसिसन बे हिसाबैनो जोंनि कर्मीफ्रा हारसिङै गेलेनायनि एजेन्डाखौ लानानै आवगायगासिनो दं। दिनैसिम जेबो सोरजोंबा राजनीतिक दलजों रायज्लायनाय बेबादि गैया जिएसपिजों रायज्लायदोंमोन खिन्थु दासिम फाइनाल स्टेजाव फैथ'वाखै रायज्लायनाया सोलिबाय थादों ओमफ्राय गुबुन राजनीतिक दलजों जोंहा सावरायनांगौ बारा गैया। नोंथांमोननि जितु राजखान्थि हान्जायावनो थानाय बै समनि गागि दैदेनगिरिफोर खाम्फा चन्दन हेतेश बा नेरसोनमोन बायदिया नोंथांमोननि राजखान्थि हान्जानिफ्राय हथात बिपिएफनिफ्राय आनज्रायलांबाय दायो इउपिपिएलआव जोगदान जाबाय दा बैफोर नोंथांमोननि सिनियर मस्ट सिनियर बा नोंथांमोनजों एखे लोगो थानानै खामानि मावनाय दैदेनगिरिफोर बिथांमोना बिपिएफ हान्जानिफ्राय मानो आनज्रायलांदों बायदि नांदों ना नोंथांमोननि जितु प्रेसिडेन्टशिप बियो गाव हारसिंनो डिसिसन लायो बैसोर बायदि मानसिखौ जेबो केयार खालामालासेनो गावनि गोसो बायदि सालायलांनायनि थाखाय बेफोरबायदि सिनियर पार्टी बिबानगिरिफोरा बेबायदि ओंखारलांदों होनना सानो? पार्टी प्रेसिडेन्टनो हारसिं डिसिसननि बाथ्रा गैया गाव गावनि मुलाम्फाखौ लानानै जिहेतु जाय बिथांमोना गुबुन राजनीतिक दलाव थांदों बिथांमोना अलरेडि जेनखानाय जोंनि पार्टियाव थानानैबो जेनदों हयथ' गुबुन पार्टियाव थांनानै देरहागोन आरो गुबुन पार्टिखौ गुबुन खालामनोसो बिथांमोनखौ थांदों होननानै आं सानो माने कनस्ट्राक्टिभ भाबै खामानि मावनो हागोन आरो जोंनि पार्टिखौ बिपिएफ पार्टिखौ दुरबल खालामनो हागोन आं बेखौ साना अलरेडि बिथांमोना जोंनि पार्टियाव थानानै जेनबोनायसो जेनखाबोदोंमोन जुदि गावनो स्ट्रंबा मानो जेननांगौ जोङो बुंनो हायो जों स्ट्रं जोङो फैबाय थानाय बिसायख'थियावबो जों जेना जायखियानो फैया माथों जेसेबांखि बोलोगोरा बा बुद्धिमानानो फैया जाथों जोङो जोंनि कर्मीफोरखौ जोंनि एरियानि रायजोफोरखौ जोङो बिपिएफ हिसाबै खालामनानै दोनदों आरो बिपिएफ हिसाबै जोङो देरहालांगोन। बे हिसाबै नोंथांमोना बैसोर बायदि सुबुङा जेमानखिनि थांबाय इउपिपिएल बा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव मोनसे समाव बिस्वजित दैमारि बिथाङाबो जिहेतु थांबाय बे हिसाबै नोंथांमोननि राजखान्थि हान्जाया बा बिपिएफआ जेबो खहा जायाखै होनना बुंनो सानो नामा? एफा एनैया खहा जादों जायाखै नङा जादों खिन्थु बेखौ लानानैनो जोंहा खर' साबाय थानांगौ खोथा गैया जोंहा फैबाय थानाय जेनेरेसनखौ लानानै आरो आवगायनि फुराना वार्कारफोरखौ लानानै जोंनि फैबाय थानाय समाव जोङो माबोरै देरहानांगौ बेनि रोंखौसोखौ खालामदों आरो बे रोंखौसोलाव जोङो साक्सेस जागोन। निश्चय मोनसे खोथाखौ मिथिबावनो लुगैदों जिहेतु नोंथांमोननि राजखान्थि हान्जायाव मोनसे डिसिप्लिन दङना गैया डिसिप्लिन दङना गैया होननाय सोंथि जानाय कारना बेनो आथिखालाव जेमानखिनि सेन्ट्रेल लेभेलनि प्रग्राम जायो बिपिएफनि बा नोंथांमोननि हान्जानि गुबुन गुबुन समस्थियावनो जा गुबुन गुबुन जिल्लायावनो जा बैफोर हाबाफारिफ्राव मेक्सिमाम सिनियर लिडारफोरखौ बिपिएफनि सिनियर लिडारफोरखौ नुनो मोनला जुनियर बिदि बिपिएफ माने गोदान गोदान हाबनाय सेंग्राफोरखौ नुनो मोननाय जायो दा बैफोरो मानो थाखाय जादों होनना सानो जिहेतु बेहाय डिसिप्लिन गैयैनि कारनाव बैफोर सिनियरफोरखौ दोननानै जुनियरफोरासो सिगां फारसे फैनायखौ नुनो मोननाय जादों? बेथ' नङा जोंनि सिडब्लिउसि मिटिंफ्राव जोङो सिनियरफ्रानो थाङो बेनिफ्राय हयथ' बिएसइउ इउथफोरनियाव जुनियर गथ'फ्रा थायो बावहाय सिनियरफ्रा माने थांनानैबो खामानि मावनो बाराद्राय सुबिदा गैया जिहेथु इउथ ओमफ्राय बिएसइउ बायदि गांखं जोंनि मावथि बिथांमोना थायो बे समाव जुनियरफ्रा थायो डिसिप्लिन गैयैनि बाथ्राथ' गैया जोंनाव सिडब्लिउसिआव जोङो सिनियरफ्रानो थायो नांगौ समाव जे समाव सिनियरफ्रा थानांगौ बे समाव सिनियरफ्रानो थायो खुनु डिसिप्लिन गैयैनि बाथ्रा गैया जोंना डिसिप्लिन दं। आं नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौसो बुंनो थांदों
थांनाय 2020 सनाव जोंना प्रमद बर' बिथाङा जोंनि बिसायख'थिया 10 डिसेम्बराव जादोंमोन। जोंनि बिसायख'थिनि मडेल कन्डाक्टआ 8 थारिखनि उनाव जोङो बेरायनो मोनामोन। खिन्थु बिथाङा 9 थारिखआव माखासे गुन्दाफोरखौ लानानै माखासे गावनि गुन्दा बाहिनीखौ लानानै जोंनि क'क्राझारनिफ्राय दाउखिबारि, औवाबारि, सालबारि, थिनथिला, नायगावजों फैनायाव नायगावआव मोनसे दुर्घटना जायो 9 थारिखआव। जे समाव जोङो केम्पिं खालामनो मोना, जे समाव जोङो रायजोजों बेरायनानै रायज्लायनो मोना, मिटिं खालामनो मोना। खिन्थु बेयो गावनि गुन्दाफोरखौ लानानै बेरायनाय समाव नायगावआव जे दुर्घटना जादों, बेनि थाखाय बेनि दायिया सोरबा नङा, बेनि दायिया प्रमद बर'। खारन बे समाव बे 12था गारि लानानै गावनि गुन्दाफोरखौ लानानै गुबुन गुबुन जायगायाव थाखा रानदोंमोन आरो दमथिबोदोंमोन। बेनिनो जाउनाव नायगावआव मोनसे एक्सिडेन्ट जायो आरो बे एक्सिडेन्टआ दुर्भाग्यजनक। बे एक्सिडेन्टखौ रावबो खालामाखै, प्रमद बर'आ गावनो खालामनानै लादों। जे समाव नोंथांनि समस्थियावनो बे गारियाव बुख्रुबनाय एटाक जानाया, दा बेखौ नोंथाङा जिहेतु प्रमद बर'नि एसे भुल दङ होनना सानो नामा? 100% 9 थारिखआव जोङो बेरायनो मोनखाया। 8 थारिखआनो जोंना केम्पिंनि लास्ट दिन, जिहेतु 10 थारिख जोंखौ सानसे रेस्ट होयो। बेवहाय अफिसियेलफ्रा मालाय अफिसियेल खामानि मावो। बे एटेकखौ सोर खालामदों होनना सानो नोंथाङा? बे एटाकखौ प्रमद बर'आ गावनो पलिसि खालामदों। गावनि पलिसि खालामनानै फेमास जानायनि थाखाय खालामना लानायसो। निश्चय बे समाव आङो मोनथिबावनो लुगैदों जिहेतु 2020 मायथाइयाव जिहेतु बिटिआर 27 जानुवारि बिटिआर गोरोबथा जादोंमोन आरो बे बिटिआर गोरोबथाखौ नोंथाङा नैबे समाव माबायदि नोजोरजों नायो? जिहेतु बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि सानजाहानि सिमाया जिहेतु अरबाय गहपुरसिम आरो 81 भिलेजआ बेहाय इनक्लुड जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टजों। दा बे हिसाबैबा फैबाय थानाय समाव निश्चय सानसे नङा सानसे समस्थिया जोंनिया बारायगोन होननानै जोङो बुंनो हायो। दा नोंथांनि नोजोरा बिटिआर एकर्डखौ लानानै मा सानो बा माबायदि नोजोरजों नायदों? नङा, बे गामि हाबनायाथ' गाज्रि बाथ्रा नङा। खिन्थु मोनसे जिनिसा माने एखे दारै जुदि हाबोबा मोजांमोन आरोखि। जेरै गहपुर सनितपुरनिफ्राय हाबबाय, बे गाज्रि बाथ्रा नङा। आरो बिथांमोननि आन्दलनकारि बिथांमोना खस्थ'यै थादोंमोन। जाहाथे आं नैबेखौसो खालामनो सानदों। दासिमबो जोंनि माखासे लिडारफ्रा बिथांमोनखौ थगायबावगोन नामा? आरो जेन'बा गोबां खामानि मावनांगौ दं, बिसि खालामनांगौ दं। ओमफ्राय बेनिफ्राय प्रमद बर' बिथांमोना बुंबाय थादों 35 लक्ष मानसि बिटिआरआव दङ, बिटिसिआव दङ। खिन्थु अलरेडि गहपुर सनितपुर हाबनाय लोगो लोगो 35 लक्षनिफ्राय एसे बारायाखै होनबा? बे बारायनाय बाथ्राखौ बिथांमोना दिनैसिम बुङाखै। आं आसा खालामदों जाय बिथांमोना हाबबाय, बिथांमोना कनस्ट्राक्टिभ सिन्था खालामनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनोनो भट होगोन। आं बेखौ बयखौबो खावलायबाय। गहपुरजा नोंथांमोना केम्पिं खालामहैदों। उदालगुरिनि बिथांमोना खालामहैदों। जिहेतु जों क'क्राझारनिफ्राय गोजान जायो हिसाबै जों खालामहैयाखै। गहपुरनि साखाथियाव थानाय जोंनि उदालगुरिनि जाय दैदेनगिरि बिथांमोना खालामदों। आरो बिथांमोनखौ माखासे बानजायै माने अख्रा मानसिफ्रा माबा माबि खोथा बुंनो सानदों, बे नङा। जोङो गहपुर हाबनायाव बिपिएफआ खुनुदिन बादा होआखै। गहपुर हाबनायाव जों वेलकामसो खालामदों। आरो बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां बिसायख'थियाव बाहागो लानानै फैबाय थानाय समाव मोजां राजखान्थि हिसाबै खामानि मावलांनो हायो, मोजां जाथिखौ सिबिलांनो हायो, आं बेखौसो खावलायदों। जिखोना गामिया दायो माने 86 गामिया बिटिसिआव हाबबाय बा बिटिआरआव हाबबाय, बै गामि हाबनाया बिटिआर एकर्ड जायामोनब्ला हाबगौमोन होननानै सानो ना नोंथांमोना? ना, बेथ' प्रसेसनि गेजेरजों जादों। आरो बिटिआर एकर्डआव जिहेतु लिरनाय दं, बे हिसाबै जादों। खिन्थु गोबां दफाफ्रा दासिमबो खामानि मावजायाखै। बे दफाया हाबनायनि थाखाय आं साबायखर होबाय आसाम गभर्नमेन्टखौबो, सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौबो। निश्चय बे समाव आङो मोनथिनो नाजाबावगोन फैबाय थानाय जितु बिसायख'थिया खाथिथार आरो बे समाव जोङो सावरायगासिनो दङ बावखुंग्रि समस्तिनि एमसिएलए दानेश्वर गयारि बिथांजों। आरो बे समाव आङो मिन्थिनो लुबैदों जिहेतु फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि राजखान्थि हान्जाया नोंथांमोनजों एलायन्स जानानै बा
दायो UPPL खौ बा BJP UPPL आरो BJP हिसाबै आलादा आलादायै गेलेगोन होनना बुंगासिनो दङ आसाम स्टेट BJP नि आफादगिरि दिलीप शइकिया लोगोसे गिबि मन्थ्रि बिथाङाबो दा बे समाव जुदिहाय नोंथांमोनखौ BJP आ खावलायोब्ला नोंथांमोनजों एखेलगे एलायन्स जानानै गेलेनोसै होननानै जुदि बुङोब्ला नोंथांमोना गेलेगोन नामा बियो बिथांमोननि खोथा UPPL BJP नि खोथाखौ आं जिहेतु बुंनो थाङा बे आलादा पलिटिकेल पार्टि जाहैबाय बिथांमोननि खोथा बिथांमोना मा सिन्था खालामदों खिन्थु जोंनिफ्राय बिनिफ्राय दासिम बेनो दं जे जोङो हारसिङैनो गेलेगोन ओमफ्राय जोङो गुबुनजों सावरायनायखौ बाराद्राय थिग खालामाखै दासिमबो हारसिङै गेलेगोन हिसाबै जोंहा दं बे स्टेटआवनो जोंनाव दं आरो बे स्टेटआवनो हयथ' थागोन नोंथांमोना क'क्राझार जिल्ला हिसाबै बेसेबांसो मासि मोनगोन आरो एज ए हल माने इन्टार बिटिआर बेसेबांसो सिट मोननानै नोंथांमोना क'क्राझार जिल्ला हिसाबैथ' BPF एक नाम्बारावनो दंखायो बेवहाय खुनु सन्देह खालामनांगौ खोथा गैया खारन क'क्राझारावथ' UPPL रासिन दोलोआ बिमा बाथुलनि फिसा हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ नायखादों दा बे हिसाबै जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव BPF आनो देरहाजोबनांगौआ आसा दं ओमफ्राय जोङो मथा मथि BTC एरियायाव जे 40टा समस्ति दं बे 40टा समस्तियाव जिहेतु जोंहा 21टा नांगौ बे 21टानि बाराखौ जों मोनगोन बेयो खुनु सिन्था खालामनांगौनि बाथ्रा गैया बे समाव जोङो गोलाव सम सावरायबाय आरो आङो बे समाव फोजोबनाय फारसे हाबाफारिखौ लाना फैनो नागिरबाय बे समाव आङो सोंनो नागिरदों फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव नोंथांमोननि बुंनाय बायदि गमामायै नोंथांमोना मेजरिटि बा 21टानिफ्राय बिथिं 25टा 30टा बेबायदि जुदि नोंथांमोना सिट मोननानै सरकार दामारोब्ला बा दानो हायोब्ला फैबाय थानाय समाव नोंथांमोननि BTC नि चिफ बा CM आ सोर जागोन बेखौ सावरायनायनि गेजेरजों जागोन दिनैसिम जोङो डिक्लेयार होथ'वाखै जे सोर चिफ जागोन सोर चिफ जाया बेयो केबिनेट सावरायनायनि गेजेरजों जागोन लेजिस्लेटिभआव सावरायनायनि गेजेरजों जागोन बेयो फैबाय थानाय समावसो मिथिगोन निश्चय बावखुंग्रि समस्तियाव नोंथाङा बे बारावबो 100% देरहागोन ना देरहानायाथ' 100% खारन गुबुन आं होनखाबायना आंखौ गाज्रि मोनग्रा मानसिया बावखुंग्रियाव 18,000 दं ओमफ्राय जोंखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा 21,000 दं दा बे 18,000आवबो गुबुन गुबुन राजनितिक दोलो दं ओमफ्राय बे गुबुन गुबुन राजनितिक दोलोआ ज' जानाय नङा बे हिसाबै जोंनो देरहानांगौआ 100% थिरांथा जानानै दं दिनैसिम UPPL आबो सोर गेलेगोन खाथां नङा फेरेंगाया बिरबायलाबायफैदों दासिम ओमफ्राय जोंहा आवगायनो TSLC चेयारमेन जोंनि बियादै दङ सन्जय नार्जारि बियोबो टिकेट मोननो लुबैदों गोबां मानसिया हयथ' टिकेट मोननो लुबैदों खिन्थु मोनसे जिनिसखौ आं नुदों ब्लकनि जाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना सानदों जे जाय थाखा गोनां बेजों माने थाखा बख'नानै जानो आरो बेजों टिकेट होनो होननानै बिथांमोना सिन्था खालामदों आरो हयथ' बिथांमोना जाय थाखा दं बिथांनोनो होगोन आरो बे ब्लकआ बेनिफ्राय थाखा बख'नानै जानो थाखाय साखाफारा जानानै दं बे समाव जिहेतु बिसायख'थियाव नेशनेल पार्टिफोर जेरैबायदि BJP कंग्रेस बायदि बायदि राजखान्थि आफादफोराबो नैबे बारनि जितु 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव जितु BTC इलेक्सनाव बाहागो लागोनखौ बिथांमोना रोखायै बुंगासिनो दङ जुदिहाय नोंथांमोना सानो जे गाबोन सबनिया जुदि BJP आ हारसिङैनो इलेक्सन गेलेनानै बिथांमोना 40टानि दायो हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' बे मोननै सिटआवल' जिहेतु माने टिकेट बा केन्डिडेट होआ होनना बिथांमोना बुंगासिनो दङ दा बे हिसाबै बिथांमोना एज ए हल 38 सिटआव जिहेतु केन्डिडेट होजोबोब्ला आरो रायजो राजाफ्रा आसाम गभर्नमेन्टनि गिबि मन्थ्रिनि माखासे बाथ्रा आसुनिफोर बुंफायनायाव जुदि रायजो राजाफोरा सोलायनानै जुदि बिथांमोनखौ सरकार खुंथायाव लाना फैयोबा BTC आव दा बेबायदि जुदि जायोब्ला जोंनि बर' हारिनि जायखौ जोङो सिमां नुदोंमोन बे सिमांखौ बा जोंनि मुंख्लंफोरखौ जेरैबायदि दानि रिजनेल पार्टि BPF आनो बुं UPPL आनो बुं बिथांमोना जेरैबायदि मान होनानै खामानि मावो नेशनेल पार्टिया गाबोन सबनिया जुदि बेहाय BTC आव रुलिं गभर्नमेन्टआव जुदि फैनो गोनां जायोबा बिथांमोना जोंनि बर' हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांगोन होनना सानोना नोंथाङा निश्चय बिथांमोना इलेक्सन गेलेनो नागिरदों आं बेखौ वेलकाम खालामो गणतन्त्र हिसाबै बयबो गेलेनो हायो बेवहाय बादा होनांगौ जेबो बाथ्रा गैया खिन्थु रिजनेल पार्टिया जेबादि सिन्था खालामो हयथ' नेशनेल पार्टिया बेखौ सिन्था खालामनाय नङा बेनिखायनो आं सानो जोङो बयबो रिजनेल पार्टियाव थानानैनो आरो BPF आव थानानै बयबो भट होनांगौ आरो BPF आवनो बयबो पावाराव लाबोनायनि थाखाय सिन्था खालामनांगौ निश्चय जोङो बे समाव फोजोबनो सानबाय जिहेतु
गोलाव सम रायलायबाय जों प्राय 1 घन्टा खाथि खाथि ओंखायनो बे समाव जोङो फैबाय थानाय समाव नोंथांनि जितु मावनो लानाय माखासे खामानिफोर बावखुंग्रियानो जा इन्टार क'क्राझार आरो लोगोसे गासै बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय नोंथाङा जाहाथे हारिनि जेंना जेंसि गांनाय उखैनाय माखासे खामानिखौ मावगोन आं बेखौ आसा खालामना मिजिंथिबाय आरो बे समाव बड'लेण्ड टाइम्स नायगिरि बा अनसायगिरि बिथांमोनखौबो नैबे जोंनि सावरायनाय हाबाफारिखौ नायनायनि थाखाय आं साबायखर बावबाय आरो बे समाव नोंथाङा जोंनि खावलायनाय बायदियै जोंजों बड'लेण्ड टाइम्सआव सम होनायनि थाखाय आं नोंथांखौ जोबनाय फारसे साबायखर बावबाय आरो दिनैनि जि सावरायनाय हाबाफारिखौ जोङो बेखौनो फोजोबबाय। थेंक इउ।